हेलौ लोगोफोर, नोंथांमोनहा माबोरै दङ? आसा खालामो गसाइनि अननायाव नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आरो बेबायदिनो गसाइया नोंथांमोनखौ मोजाङैनो मोजां लाखिबाय थाथों। अब्ला दा फैदो जों सानफ्रामबो बाहायबाय थानाय इंराजि सोदोबनि ओंथिफोरखौ मिन्थिनानै लादिनि। से नाम्बाराव दङ ब्लेम। ब्लेमनि ओंथिया जाबाय दाय होनाय। जेरैहाय बिदिन्थि बायदियै डन्ट put the blame on me. आंनि सायाव दाय जाबसिननो नाङा। Don't blame me. It's not my fault. आंखौ दाय होनो नाङा, बियो आंनि गोरोन्थि नङा। Who is to blame for the mistake? गोरोन्थिनि थाखाय सोरखौ दाय हमगोन? 2 नाम्बाराव दङ fetch. Fetchनि ओंथिया जाबाय थांनानै माबा मोनसे मुवा बेसादखौ लानानै फैनाय। Shall I fetch your bag from the next room? नोंनि बेगखौ गुबुन मोनसे खथानिफ्राय लाबोनो नांगोन नामा? Please fetch this book along. बै बिजाबखौ लाबोफा। She has gone to fetch the kids from school. बियो गथ'फोरखौ स्कुलनिफ्राय लानानै फैनो थांबाय। एबा बियो फरायसालियाव गथ' लायनो थांबाय। 4 नम्बराव दङ quarrel. Quarrelनि ओंथिया जाबाय नांलायनाय एबा नांज्लायनाय। जेरैहाय बिदिन्थि बायदियै Don't quarrel each other. गावजों गाव नांलायनो नाङा। I don't want to quarrel with you. आं नोंजों नांलायनो गोसो गैया। Do you want to quarrel with me? नों आंजों नांलायनो फैदों नामा? 5आव दङ scold. Scoldनि ओंथिया जाबाय राय एबा रायनाय। जेरैहाय Don't scold me. It's not my fault. आंखौ रायनो नाङा, बियो आंनि गोरोन्थि नङा। He was scolded by his mother. बियो गावनि बिमाजों रायजादों। He scolded her. बियो बिखौ रायदों। 6आव दङ pull. Pullनि ओंथिया जाबाय बो। जेरै बिदिन्थि बायदियै pull the rope. दिरुंखौ बो। Pull the door. दरखौ बो। Stop pulling the rope. दिरुं बोनायखौ बन्द' खालाम एबा दिरुंखौ बोनो नाङा। 7आव दङ push. Pushनि ओंथिया नार। जेरै बिदिन्थि बायदियै Don't push me. आंखौ दानार। Don't push the door. दरखौ दानार। Let's not push it. बिखौ नारनो नाङा। 8आव दङ put. Putनि ओंथिया जाबाय दोन। जेरैहाय May I put it here? आं बेखौ बेयाव दोननो हागोन दा? Put it here. बेखौ बेयाव दोन। Put the car in the garage. कारखौ गेरेजाव दोन। बेबायदि। 9 नम्बराव दङ keep. Keepनि ओंथिया जाबाय लाखि एबा माब्लाबा दोन होननाय ओंथि फोरमायनोबो जों बेखौ बाहायनाय जायो। जेरैहाय keep it here. बेखौ बेयाव दोन। Keep in mind. गोसोआव लाखि। Keep it secret. बेखौ रावनोबो दाखोन्था। बेबायदि। दा फैदो forget. Forgetनि ओंथिया जाबाय बाव एबा बावनाय। जेरै बिदिन्थि बायदियै Don't forget to wake me up tomorrow morning. गाबोन फुङाव आंखौ फोजानो दाबाव। Don't forget to pick me up tomorrow morning. आंखौ गाबोनहाय लांफैनो दाबाव। I shall never forget what happened that night. बै हरखालि मा जादोंमोन आं बेखौ जेब्लायबो बावनो हाया। दा फैदो abstain. Abstainनि ओंथिया जाबाय गोजानाव थानाय एबा जानगाराव थानाय। माबा मोनसे मुवा एबा बेसादनिफ्राय गोजानाव थानाय एबा माबा मोनसे मुवा एबा बेसादखौ जानाय एबा लोंनायनिफ्राय गोजानाव थानाय बेखौ होनो abstain. जेरैहाय बिदिन्थि बायदि abstain from wine and beer. जुमायनिफ्राय गोजानाव था। Abstain from smoking. बिरि एबा सिगारेट सोबनायनिफ्राय गोजानाव था। बेनि ओंथिया जाबाय बिरि एबा सिगारेट सोबनो नाङा एबा जुमाय लोंनो नाङा बे ओंथिखौ फोरमायदों। He took a vow to abstain from alcohol and smoking. बियो जुमाय आरो सिगारेट सोबनाय नङा एबा लोंनाय नङा होननानै समायखिरा लादोंमोन। बे ओंथिखौ फोरमायदों। दा फैदो attractive.
एट्रेक्टिभनि ओंथिया जाबाय जोबोर समायना एबा गोसो बोनो हानाय जोबोर समायना बे ओंथिखौ फोरमायो। जेरैहाय मीरा इज ए भेरि एट्रेक्टिभ गार्ल। मीराया जोबोर गोसो बोनो हानाय समायना सिख्ला। शी इज एक्सट्रिमलि एट्रेक्टिभ। बियो जोबोरैनो समायना। बेबायदि ओंथिखौ फोरमायदों। The interior of house is very attractive. न' सिङा जोबोर गोसो बोनो हाथाव समायना। दिनै बेखिनियाव दोनथ'बाय। नोंथाङा अन्नानै गुबुन मोनसे भिडिअ'खौ नेबावदो। आं बेबायदिनो सानफ्रोमबो बाहायनाय सोदोबफोरखौ भिडिअ'नि गेजेरजों होलांबाय थागोन। नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनोबो दाबाव आरो बेल आइकनखौ क्लिक खालामोब्ला गोदान गोदान आपडेटफोरखौ नोंथांमोनहा मोनबाय थागोन। गोजोन्थों। थेंक इउ।